दहायनिफ्रायनो आं नोंनो फन हरगासिनो मानो फन थिखोआखैमोनहाय नोङो? नों आंनि फनखौ जेसेबांनो थिखोआलासिनो थागोन एसेबांनो आं नोंनो फन हरगोन। मिथिबाय अमा राजा? आं नोंखौ दहायनिफ्रायनो फन हरगासिनो मानो थिखोआखैमोन नों? आच्छा बारु थाइमानि लारु ए कार लाबोनायनि थाखायनो नों आंखौ आंनि हिनजाव बायदि फन हरगासिनो ना? संसाराव नोंहा आंनि अनगा जेबो खामानियानो गैला नामा? खालि आंनोल' फन हरबाय थानाय खिनाय हासुनाय हो? मा आंहा थिखा लाखादों नामालाय मालानि हिनजावनि फन थिखोबाय थानो? मा खि मोनजानायनो आंनो फन हरगासिनो दं नोंहा बां? नोंसानि न'खरनि गारिखौ मा लाबोफ्लांखो नों बेवहायनो इसेबां खिथु हरनांबाय नोंना? आंनि खिथुआव हरनांदोंना नाङाखै बेखौ नोंहा नांजानाङा। खालि नोङो जोंहानि गारिखौ लांनानै बहा लानानै थांदों बेखौसो नांगौ आंनो। बहा दङ बहा गैया? आच्छा नोंनि न'नि गारिखौ लाबोबाय माथो जाखो? मोनहैबानो जाबायना साखा खब्रैया मोजाङै थाबानो जाबायना ग्लासफोरा गारियैनो थाबानो जाबायना। जुदि गारिया माबा मोनसे जाबायानो देनाय आं हैफिनगोनब्रा गारि गोदान। नों बायदि मानसिखौ फोथायजायाहाय। नोंबा गारिखौ सोर हिनजावखौ गाखोहोगोन? नों आंखौ गोसो थोबाय नामाब्रा? नों बायदि हौवाखौ गोसो थोनो सिमाङावबो दानु नों अमा राजा। आच्छा नों आंखौ गोसो थोबायबा थोबाय होननानै लाब्रा लाजिनाङा। मानो कें बार फन हरबाय थायोलै नों आंनि हिनजाव थांबा थां हांग्रे मोनजानो? बेनो आंनो फन हरा नोंलाय सोरलै नोंलाय सोर? आं सोर? औ नों सोर? आं जाबाय नों सालायनाय गारि बिगोमानि हिनजाव। माथो थाद बेलाय? आं नोंखौ फन खालामगासिनो नांगौ समाव फना थिखोन नङाबा हरजाबाय थागोन आंजों। नों हाफां आंनो फोरोंनानै लादोंना? आंखौ सान्थि गैयै खालामदोंना नों? नोंखौबो सानसे बिदिनो खालामफिनगोन। नायबायल' था आरो आं दा थांनोसै। दोनथ' फना। साला नारजि बुदाङा आंखौ हेफाजाब होदों सिरि बेहा आंखौ माथा जागासिनो। आंनि हिनजाव थां माथां आंखौ बार फन खालामगासिनो। आंनि नाम्बारखौ बोरै मोनदोंब्रा बेलाय बोरै? बुंबां एक्ट्रेसजों मोजाङै थानो होगोना होआब्रा बेलाय? नारजि बुदांखौनो फन हरनि र'। ओइ नारजि आं नोंनि सिगाङाव बुंखादोंमोन आं बिराद टेनसन जादों। आं मोजां जायगायाव थांनानै गुसु आराम थाहैनो होननानै। मा नोंनि हिनजावालाय आंखौ फन खालामगासिनो दंब्रा? आं सान्थियै थानो फैदों ना नोंनि हिनजावनि फन थिखांनो फैदोंलाय? बिदिबाथ' नोंनि न'आवनो थांनानै नोंनि हिनजावजों रायलायबाय थानो हायो माथो आंलाय? थोद मा गोदाव सोरावब्रा? गोदाव सोरावा नोंनि हिनजावासो खालामदोंलै नारजि भाइ। आंथ' गुवाहाटि फारसे मोजाङैनो फैगासिनो माबा नोंनि हिनजावासो फन हरगासिनोलै। अब्ला आंनि खर'आ माबोरै थान्दा जागोनब्रा? नोंनो बुंलाय माबोरै थान्दा जागोन? आच्छा आं बुंनि र'। रागा जोंबायलै नारजि बुदां बिराद रागा जोंबाय आं। गारि गंसे लाबोनायखौ बेफोरबायदि दावराव खालामहोबाय थानाङाब्रा हाफांखौ। जागोन दे आं बुंगोन। आच्छा बारु थाइमानि लारु मा बुंहरदों अमा राजाया? हाफां नोंलाय माथो अमा राजाखौ फन खालामगासिनो दङनो? औ खालामाबा नोंनि गारिखौसो लानानै थांदों। बेबा बहा मा दुस्थ' खालामहैगोन? नोंहासो नाम मोनगोन दा। नोंहासो बदनाम जागोन। आरो नों बदनाम जानाय माने आंहा दुखु जागोन रागा जोंगोन। बेनिखायनो खोथाया उनाव जाहाथे गाज्रि दाजाथों होननानैसो आं अमा राजाखौ फन खालामदों। बहा थांदों बहा मादों मोजांखौनो खोन्थाया माथो। बे अमा राजाया बहा थांदों बहा थाङाखै बेखौलाय मानो नांगौब्रा? बेहाबो पार्सनेल लाइफ दङना। मालाय बहाबाफोर मिटिं खालामनो थांदों खोमा। पार्सनेल लाइफ? बेबो नोंनि गारिखौ लानानै बे गावनि पार्सनेल लाइफखौ इन्जय खालामहैगोन। गावनि गारिया मा जादों? बे गावनि गारिखौबोथ' लानानै थांनो हायोना अमा राजाया। आच्छा मा जादोंब्रा नोंहालाय मा जादों? गारिखौथ' आंसो हरदोंना आंसो टेनसन जानांगौ। नोंहालाय मानो इसिबां दावराव दावसि खालामबाय थादोंब्रा? आं दावराव दावसि खालामदों? आंसो दावराव दावसि खालामदों? अमा राजाया नोंनि गारिखौ लांनानै बहा मा खालामहैगोन मा खालामा नों मिथिगौ? बे गावनि खोथासैब्रा। आं जबान होनाय मथे अमा राजानो गारि हरबायना। दा बे मोजाङै होफैबानो जाबायना। माखौथो इसिबां दावराव खालामगासिनो नोंलाय? आं जेबो दावराव खालामाखै आरो आंनि गोसोआ बुंदों अमा राजाया मोजां खामानियाव थांखायाखै। मा एसे खोथा सानोब्रा नोंलाय? नों मानसिफोरखौ जेबो बुंनो हाया जानो हागौ। मानसि सिनाया जानो हागौ नाथाय आंथ' सिनायोना। जाबाय हाफां जाबाय। अमा राजाया गारिखौ लानानै मोजाङै होफैफिनबानो जाबायना। आरो जेबो खोनासंनो गोसो गैया आं। बिदिब्ला नों आंखौ रागासो जोंबाय? नोंबो मिथियो नामा अमा राजाया बहा थांदों? मिन्थिनायखायनोथ' देहायाव नांजाथाराखैना। नोंबो अमा राजाजों लोगो जासोलायदों नामा? हाफां आं खामानि मावगासिनो दं। आंखौ जेबो बुंबाय थानांला। बिदिब्ला नोंबो मिथियो आरोना। मानि एसेबां दावराव? जेब्लाबो दावरावखौनो खोनाबाय थायो। जेबो दावराव जायाखै। आंनि खोमाया दासिमबो मोजाङैनो दं आरो मेगनाबो। मा सानदों नोंलाय आंखौलाय? आंलाय मा सानदों? जेबो सानाखै। जेब्लाबो दावराव हौवाखौनो रायबाय थायो। नुवाखै नामा नोङो खामानि मावनायखौ? हिनजाव जानानै हौवाखौनो एसेबां रायबाय थाग्रा। माखौ एसेबां रागा जोंबाय थायो नोंलाय? आं नारजि बुदांखौ रायाखैना दाय मोननायखायसो बुंदों। मा नोंनि नोजोराव नों जेब्लाबो मोजां नामा? आंनि फिसालाया गाज्रि? जेब्लाबो आंनि फिसालाखौ रायबाय थानाय? खोनासंहायै बे नोंनिल' फिसाला नङा आंनिबो हौवा। आरो हौवा हिनजावनि गेजेराव मा जादों मा जायाखै बिमा जाबानो जे बुजिजोबो बे नङा। एसेबां खोथा बाहायग्रा जाथारदों नों?
हो आंनि फिसालानि सिगाङावनो आंखौनो लाजि फोनांदों आं जि बुङो नंगौखौनो बुङो फिसाला थाबाबो फिसाला गैयाबाबो नारजि नुबाय नोंनि हिनजावा आंखौ माबायदि खोथा बुङो नोंसोर सानैनि गेजेराव आं जेबो बुंनो रोङालै गाबागाव नांलायदों गाबागाव प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै ला आं गैया बेवहाय जेबो आं खोनायाखैबो आंनि फिसाला नारजि बुदाङा मा मावो मा मावा बेनि गोसो नोंहा इसिबां होनबाय थानाङा खामानि मावदों न'खर सालायदों बेफोरखौ नुवाखै खालि न'आव थानानै खुगाल' सोमावबाय थागोन नामा नों आं खुगाल' सोमावाखैना आं मावनांगौआ मावदों खुगा सोमावनांगौआ सोमावदों नों आंखौ इसिबां बेफोरबायदि बुंनो हाना आयै नोंखौ बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनो न'खरनि बिहामजो हिसाबैसो आं नोंखौ सहायगासिनो मिथिबाय मा साननानै नों बायदि हिनजावखौ सोलिगासिनो आंनि फिसालायासो मिथिसिगौ एसेबां खुगा आं खुगा जानो हागौ नाथाय आं नंगौखौसो बुङो आं आंनि हौवाखौ दबथायनानै दोनाबा सोर दबथायगोन ओरैबाबो गावबा गावनि फिसालाया दाय मावबाबो बिहामजोआसो दायनिगिरि जायो मालाबाबोथ' बिहामजोजों लोगोखौनो जाखाया जेब्लाबो मोजां ओंख्रि संबाबो दायानो जायो मोजां खामानि मावबाबो जिखि मोजां खालामाबाबो बिहामजोआनो दाय जाबाय आफां नोंबो सिरि थादो आरो आयै नोंबो नोंसोर सानैनि बिहामजो बिखुनजोनि दावहायाव आंनासो खर'आ गाज्रि जाबाय मोजाङैबो खामानि मावनो मोनला दा गोसोआ सान्थि मोनबायना आंनि फिसालाया रागा जोंबाय नोंबोथ' सान्थि मोनबाय आंनि हौवाखौ रागा फोजोंना खुगाया सामलायनानै बाथ्रा बुं आं मा गाज्रि बुंदों नारजि बुदाङा आंनि हौवा नालाय हौवा नों बायदि जाम्बिजों खोथा रायलायनानै जेबो लाब गैया जेब्लाबो जाम्बिया जाम्बियैनोखा मा जाम्बि मा होनखो आंना बिखुनजो आंखौ जाम्बि गावआ आंनिख्रुइ बांसिन मोजां मासियाव जिरायनो मोनदोंथ' मन्थ्रिथ' बेनिखायनो आंखौ जाम्बि बुंबाय आं जाम्बि आयै हो आं जाम्बि होनदों आंखौ सोर जाम्बि होनदों आयै नोंखौ ओइ फावगालि मा आंखौ जाम्बि बायदि नुयो नामा नुवा होमबालाय मानोथो आंखौ जाम्बि बुंखो मानो सोर बुंदों नोंखौ जाम्बि होननानै सोर बुंदों बेफोरखौ बाथो ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नोंलाय आं दुलुर मोननाव थांनो नागिरदों आयै थाब फै जेरावखि थाङा मानो न'आव थाब फै मा जादों आयै जेबो जायाखै बानलु बेदाङाबो बेसेबांबा गोजानाव दं नोंबो गोजान जानो नागिरना बेनिखायनो न'आव थाब फै दसेनो मा जाखो आयालाय आरो बेखौ सोर जाम्बि होनखो आबैयासो होनाखैथ' जानो हागौ आबैयानो होनदों नै आं नोंसोरनि थाखाय मा बुस्थु लानानै फैदों मा लाबोदोंलाय मा लाबोदों आनै आं दावखा राजानि थाखाय देलायग्रा क्रिम लानानै फैदों आरो अफ्रि रानि नोंनि थाखाय आं लानानै फैदों गस्ला बायदिसिना एसेबां बुरजा फैसा बबेनिफ्राय मोनदोंलाय नोंसा नोमानिखौलाय मा सानदों आं बाजैनि थाखायबो दख'ना लानानै फैदों बाजै औ मा जाखो बाजै आं नोंनि थाखाय दख'ना लानानै फैदों आरो एमाव राजा दावखा राजा मोननि थाखायबो बायदिसिना लादों आरो आङो अफ्रि रानिनि थाखायबो बिराद मोजां बुस्थु लाबोदों एसेबां बुरजा फैसा बबेनिफ्राय मोनखो नोंलाय बे दावसे देलायनो फैसा होनांगौ दङ ना मायैनो स्कुटि गाज्रि जानायनिया बाजै स्कुटिखौथ' आं गाज्रि खालामाखैना नेवलायासो खालामदों नेवलाया भरिगोन नङा माथो स्कुटिखौथ' नोंसो गाज्रि खालामदोंना आरो एसेबांखिनि खालामनायनि गेजेरावबो मानो एसेबां बुस्थु बायग्लुंना लानानै फैनांगौ नोंलाय एसे मानसिया माबा जादोहाय नोङो मा जानांगौ आंलाय नोंबो सिख्ला गेदेर जाबाय सिख्ला देराखै नङा देरबाय बैसोबो जाबाय मानो एसेबो सिरियास लाया नोंलाय बाजै नों मा बुंदों नोंखौ आं गोबां समनिफ्राय बुंनोसो सानदोंमोन बुजिनाया हाबथ'वाखै होननानैनो आं बांद्राय जेबो बुङामोन न'आवबो मोजाङै थाथेरा खामानि दामानिखौबो मोजाङै मावा जेराव थाङो खैफोदखौनो बुथुमनानै लानानै फैयो आरो बिनि सायाव बबेनि फैसा मोननानै इसिबां बाहायसोदों नोंलाय बाजै दिनै नों आंखौ रायदों आदा गैयिखाय आइ गैयिखाय बुंबा मानो बेलेग बुजियो नोंलाय आंथ' नोंनि गाज्रिखौ बुङाखैना मोजांखौसो बुंदों बेफोर फैसाखौलाय बबेनिफ्राय मोनदों सन्थला जिरायनो होलाय आं जिरायलायालै खालि आंनि फैसाखौ हरफिनबानो जाबाय एसे फैसा मानि फैसा दावदैया आंनिफ्राय 20,000 लाबोनाय फैसाया 20,000 20,000 आंनो फैसाखौ एसे नांगौ जादोंलै गाबोननि गथ'नो स्कुलनि फिस होनो 20,000खौ हायाबाबो 5,000 हरफिनबानो जाबाय दे उनाव माखासेखौ लासै हरदो सप्तासेनि गेजेराव दावदै आं नोंनिफ्राय फैसाखौनो लायाखै गसाइ मा होनखोलै नों दावदै आं नोंनिफ्राय फैसाखौनो लायाखै आं नोंनो 20,000 केस होदोंना दहाय 10,000
आंखौसो बाहायदों खोनासं आदा सन्थला आं नोंनिफ्राय फैसा लायाखै आरो नों आंखौ सिखावबो दाहमखा गसाय आं रिमान्दि आं थगायाखैलै सयथिबो आं मानो थगायनोब्रा मोनथिखादों नों थगायाखै होननानै बेनिखायनो जानला मानला फैसाफोरखौ होजालाबाया जायनोनो मेनोनो आंखौ फोथाय आं रिमान्दि आं दाउदैनो फैसा 20,000 गावनि आखाइजोंनो होदों दालाय माथो खालामबावनो हनै माथो फैसा लाग्रायानो लायाखैसो होनदों आं मोजाङै सोंहैनि दे हायोबा सोंनानै माबा खोन्थाहरफिन आंनो बहा थांनो नागिरदों माथो स्कुलाव फैसा होनांगौ दङबालाय गथ'नि थाखाय दङमोन बेसेबांथो नांगौमोन 5,000 होमबालाय आं हरनि नाथाय आंनो आंनि फैसाखौसो नांफिनगौ दाउदैया आंनिफ्राय लानायखौ आयै मा सानो आनैया फैसा लादोंबो खोमा माथो मिन्थिगौ दा सन्थलायाथ' बिदि थगायाना बिनि फैसाखौ लानानैथ' बायदिसिना बुस्थु बायनानै लाबोआखै बियो मानो बिदि जाथारखो बे दाउदैयालाय मानो आखलफोरानो सोलायनो रोङा बिदायाबो बिदिनो बिनानावाबो बिदिनो बिदा बिनानाव लोगो नांनानै मोनसे ना मोनसे खालामबाय थायो मोजाङै सोंहैनि आं मा जादों मा जायाखै बे दाउदैनाव दाउदै आं सन्थला आदानिफ्राय फैसा लायाखैबा मानो नोंनो फैसा बिफैनांगौ जाखो बे सन्थलायालाय मानो थगायनो फैसाखौ लामारदोंबालाय मानोथो मोजाङै लानानै मोजाङै होफिननो सानाखै नोंलाय आं फैसाखौनो लायाखैबालाय माथो खालामनो आरो मा फोरमान दं आं बेनिफ्राय फैसा लादों बाजै नोंबो आंखौ सेया खालामग्रा जाबाय नोंबो आंखौ अनला बेनिखायनो आं बे न'आव थाला नुबाय माबा मोनसे बुंबा न' गारना थांनोल' ओंखारो गाबोननो फैफिनगोनलै बियो मा खालामबावनो आं मालाय आंनि खोथाखौबोथ' दा रावबो लाखानाय नंखाया नोंनि हिन्जावा फन हरगासिनो दङ नामा अमा सार गैया आंनि हिन्जावा हराखै दस्रा हिन्जावासो हरगासिनो आंखौ नोंनि हिन्जावा हरनाय बायदिसो हरगासिनो माथो बेनोथ' माला माला मानसियानो फन हरबाय थायोलै आंनो माथो खालामबावनो जायखिजाया आं फनाव रायलायबा नों सिरि थाबानो जाबाय दै जागोन दे बे हाफां गारिया आंनि मान सनमान जासिगोन खालि नंनायनि नङिनि आंनोल' फन बानलु बेदां नै माथो उन्दुलांबायसो उन्दुथोंसैहाय एसे उन्दुनानै लाबाय बायोबा लोमजानायाबो खारगोनदां सिखिरिखौथ' आं फन हरबायमोन बेबा माला सफैयो एन्टनिय' जोंलारि मा बेफोरो माने बेफोर मा एन्टनिय' बानलु बेदाङा बेवहाय कफि लोंनो फैदों बेनिखायनो कफि लोंहोदोंमोन आं जोंलारि आं नोंखौ मालाबाबो आंखौ थगायगोन होननानै सानाखैमोन आं थगायाखै मानो थगायनो एन्टनिय' नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आरो आं नोंनो गोबां बार फन हरदों नोंनि फना मानो सुइस अफ आंना बेटारियानो गैया आं चार्ज होनो बावदों जोंलारि नों दाना मानो खोथाफोरखौ सोलायनो सानखो आं जेबो खोथा सोलायाखै आं नोंखौ बुंखादोंना आंनो जेबो खोथा थगायनाङा होननानै अब्लाबो नुबायना नों मा खालामदों नोंनिफ्राय आं बेफोरबायदि एक्सपेक्ट खालामाखैमोन जोंलारि आं दिनै जोबोद दुखु मोनबाय एन्टनिय' मानो गोरोन्थि बुजिलायखो बे एन्टनिय'आ आंखौ एन्टनिय' नों खोथाखौ मानो खोनासंजोबालासिनो फैखो आं जोबोद दुखु मोनदों आं दुखु मोना मा आंनि गोसोआव जेबो साननाय गैया आं नोंखौ गले गले बुंखादोंना बानलु बेदांनिफ्राय गोजानाव था होननानै अब्लाबो नों मानो खोथाखौनो खोनासङा बेनि सायाव नों खोथाफोरखौ लाखुमाग्रा जाबावबाय आं जेबो खोथा लाखुमायाखै आं ओरैबायदि कास्टमार भिरनि थाखायनो आं मबाइलखौनो चार्जआव होनो दोननो बावदों आरो बानलु बेदांखौ आं लामायाव लोगो मोनदों दानि बेखौ लोमजानाय नुनायखायसो बिनो मुलि बायनानै होफैदों आं जेबो जायाखै होननायखायसो जोंनाव कफि लोंनो थाखाय खावलायदों आं बेखौ ओंखाम जानो थांनो नागिरदोंमोन जों नाथाय नों रागा जोंगोन साननानैनो आं बिजों ओंखाम जानो थांफायासै आच्छा आंनि थाखाय थांनो मोनासै होमबा बिदि नङा एन्टनिय' नों मिथिखागौ मानसिया खैफोदाव गोलैयोबा आं बोरै नायनानै थानो बानलु बेदाङाथ' उन्दै नंलाना नों बेखौ नायबाय थानो गाव गावखौनो जोथोन लानो हाया नामा बियो एन्टनिय' मानसिया लोमजायोबा थाल लानो हायाबो जानो हागौ नाथाय आं बिनि लोगो हिसाबै बिनो मुलि बायनानै होनायाव बेखौ एसे ओंखामफोर कफिफोर लोंहोनायाव जेबो प्रब्लेम थानांगौ गोनां होननानै साना आं नोंखौ जोंलारि आं बेफोरखौ मोनथियो नाथाय बानलु बेदांजों आरो नोंजों रायलायनायखौ आं एसेबो सुखुवा नों मानो आंखौ बेफोरबायदि रागा फोजोंगासिनो आंनि गोसोखौ मानो दुखु होगासिनो एन्टनिय' आं नोंनि गोसोखौ मालाबाबो दुखु होनो गोसो जाया आं नोंखौ गोबां बार बुंसेयावबो नों बानलु बेदांजोंनो रायलायबाय थायो बे बास स्टेन्डआवनो लोगो हमबाय थायो मा नों बेफोरखौ मा बुंदों नोंथ' बुंदोंना बानलु बेदांखौ नुबानो गोजानाव जागोन नाथाय गैया बांसिनसो रायलायग्रा जादों सोर खोन्थादों बेखौ नोंनो रावबो खोन्थायाखै एन्टनिय' सोर खोन्थादों नोंनो आंनि लोगो फुजिया खोन्थादोंना थगायनाङा थगायनाय खामानिया आंनि नङा नोंनिसो एन्टनिय' नों गोरोन्थि बुजिबाय एन्टनिय' जोंलारि सिखिरि
एन्टनिअ माबा बुंदों नामा नोंखौ? जेबो बुङाखै। रिलेशनशिपआवलाय एसे एनैलाय जाखायो। ओमफ्राय नों फैबाय मोजाङानो जाबाय। बानलु बेदाङा न' सिङावनो दं। बारा जादों नामा बिनि लोमजानाया? बारा जादोंआनो खोमा। आं मुलि लाबोनानै बिनो दौबाय आं। नाथाय दाबो जेबोखौनो जानोनो नागिराखै। मोनसे रेस्टुरेन्टाव ओंखाम जाहैनो सानबाय। दखानाव रावबो गैयैखाय फैनांबाय आं मालिकआ लिंहरनायखाय। जेबो नङा दे। बानलु बेदाङा सिङावनो दङबा? औ। आरो थेंक इउ आंखौ लिंहरनायनि थाखाय। बानलु बेदां, नों लोमजादोंबालाय? मा नों डाक्टर नामा? बानलु बेदां, जेबो नङा जोंलारि। अब्लाबो रावानो मानो इसिबां गोखा बेना? आंलाय मा गाज्रि बुंदों? मोजांखौसो बुंदों। ना नों डाक्टर ना नार्स आंखौ मोजां खालामनो? बानलु बेदां, आं नोंखौ जेबो मोजां खालामनो हाया। नाथाय लोगो हिसाबै नोंजों दसे समथ' थाफानो हायोना? आरो नों बारा खोथा बुंनाङा। आं नोंनि थाखाय ओंखाम संनानै लाबोखादों। बेखौ जानांगोन नों। आंथ' बुङाखैना। नों आंखौ जेबो बुङाखैबाबो दिनैबा हले नों आंनि आखाइनि ओंखाम संनाय जाथारनांगोन। औ, बेनो दौथार। दे नोंसोर जिरायथ', आं नोंसोरनो कफि बानायनि। एन्टनिआ आंखौ रागा जोंबाय। दा बेखौ आं मा होननानै फोथायहोबावनो दे? मानो मोनफ्रोमबो खामानिया आंना गाज्रिल' जायो? बानलु बेदां, आंनि ओंखाम ओंख्रि संनाया एसेबांबो गाज्रि जाया। आं नोंनि थाखाय बेखौ लानानै फैबाय। नो जा। आं जानो गोसो गैया। नाथाय आं दि इसिबां अननानै संना लाबोदों। अके, टेबोलाव दोन। आं गावनो हारसिं जागोन। थेंक इउ बानलु बेदां। मा? दावदैया बिदिसो बुंबावबाय? बियो नोंखौ फैसा हराखैसो होननानै बुंबावबाय? औ, आंलायनो गावनो फैसा हराखैसोनो। आं न'निफ्राय 10,000 आरो दखाननि फैसाखौ 10,000, गासै 20,000 हरदोंमोन आं। बेनोथ' गाज्रि नङा सन्थला। आंनावबो सोङा हसिया जानला मोनला हरलाबायो फैसाखौनो। दासान्दि खस्थ' जाथारगोन दैलां बोथोर। दखानावबो दाना मानसि जाया जादों। बेफोरखौ मिथिनानैनो नों मानो जानला मोनला फैसा हरथिंलाबायो? आं होफिनगोन होननायखायसो हरदोंमोनलै। बेनि सायाव दावदैया आंनाव बेफोरबायदि हेफाजाब बिफेराना। बेनिखायनो आं हरदोंमोनलै। नों हरनायनि सिगां खमसे खम आंनावथ' सोंनो हायोना। मानो बेफोरबायदि खालामो नोंलाय? रावनोबो खोन्थानाङा होननायखाय खोन्थायाखैमोनलै। बिदि जाया सन्थला। मोनसे न'खराव सानैबो समान डिसिसन लानांगोन ना। आं नोंनाव सोङालासिनो मोनसेबो खामानिखौनो मावा। नोंबो बिदि दामाव सन्थला। एफा बुरजा फैसा लानानै दोनबाय दावदैया। दा हरफिना होननानै बुंबायबा, लायाखैनो होनबावबायबा मा खालामनो? आं दुखु जाबायलै। आं मानसिफोरखौ अननानैनो बिदि जाबायलै। आं एसेबां मोजां मोनदोंमोन। एसेबां मोजां आङो फैसाखौ फोथायनानै होदोंमोन। दा आंखौ बिदिसो बुंबावबायलै। आं दा मा खालामबावनांगौ दे? नों जेबो खालामनाङा। आं दं, आं बिफिनगोन। आंखौ निमाहा होदो सोमसि। आं गोरोन्थि मावबाय। गोरोन्थियाथ' नों मावखाबाय सोङा हसिया खामानि मावनानै। दा नों जेबो खालामनांला। नांगौबा आं फैसाखौ बिहैफिनगोन दावदैनाव। आंखौ गाज्रि मोननांलालै। मानो गाज्रि मोननो? मोना नोंखौ आरो बेखौनो सानबाय थागोन नामा नों? सिरि थादो। आं दावदैजों रायलायहैनि। जागोन दे। रावखौबो फोथायजामारालै माथो न'नि मानसिबाबो। हेलौ दानसोरां, माबा गोदान निउस दङ नामा? नै आंहा गारिबो गैजारोंलाहाय। बै दावदै गलाया गारिखौ गाज्रि खालामबायना। सान्दुं गोसायाव आं हाखालासो। थांगासिनो आं। लामायावनो दंखायो बाला। मा जालायखोब्रा? जेबो जायाखै। जाबा मालाय मा खालामनो नोंलाय? दा सान्दुं गोसाफोराव नोंजों नांलायनो गोसो गैयालै आं। ओरैबो सान्दुं गोसा, ओरैबो न'आव दावराव। आयु माला मा दावराव जादों आंनोबो खोन्थालाय। आंबो एसे खोनासंनानै नोंनि गोसोनि दुखु दाहाखौ एसे राननानै लानि। थोद, मानि इसिबां खुसि जादों नोंहालाय? आयु माला आंलाय मा खुसि जादों? आं दुखुसो जादों। नै बेसेबांबा बुरजा दुखुसो जादों नोंनि थाखाय। मा होनो हाफाङा मा जादों? हाफांखौ मा खालामखो नोंलाय? हाफाङा मा बुंखो? बिमाया मा बुंखो? ना बिखुनजो बिहामजो दावराव? थोद, गोदाव सोराव जेबो जायाखै। बेफोरखौ बाजे होदालाय। आया, माबायदि डाइरेक्ट गाखोफैखोब्रा? नों मानसिया सान्दुं गोसानि थाखाय दुखु जादोंना, बेनिखायनो नोंजों लोगो जानो नागिरदों आरो। सान्दुं गोसा जाबानो नों आंजों लोगो जानांगौ मा खोथा बेलाय? नाजि बुदां, देलाय खोन्थालाय। सोर मा जादों? नोंनि हिनजावा मा जादों? बिमाया मा खालामखो? आच्छा, आंनि न'आव बायदिसिना जाबायानो दे। नोंहालाय मानो इसेबां इन्टारेस्टेड हा? बादे थौ, नारेंखलनि दै लोंहोनि आं एसे माथो थान्दा जानायनि। आं न'आव थांफिननोसैलै।
थु न'आवबो थांजायो न'आवबो लांजायो आंखौ थोद नोंजों जालालै होमबालाय माथो नारेंखलनि दै लोङोनि एसे थुदो हाला लां नोंखौबो आंखौ रावबो सैया जाथारबाय माथो आदायाबो आंखौ सैया बाजैयाबो दिनै आंखौ बायदिसिना बुंबाय बे सन्थला आदायाबो गाव आंनो फैसा जासिनानै आंनावसो उल्टा फैसा बिफिनदों दिनैनो फैसा होदों दिनैनो नांफिनगौ बेनो आं हरा माथो बेनो फैसा माने आंखौ मानसिफोरा सिरियासखौनो लाया जेरै मोनो बयबो आंखौ बखिला बायनानै मोजां मोनो रागायानो आंहा दा बहा थागोन बहा मागोन गाबनोबो ओंखारदों मिनिनोबो ओंखारदों बालनि बापावै बेहालाय मा जाबाय थादों बेवहायलाय ओइ अमा राजानि बिनानाव लामानि मानसि लामाजोंनो थां आंहाबा मा जादों नों मिथिगौ नामा आंलाय मा मिथिगौ नोंहाबा मा जादों आरो आं मा जादों नों मिथिगौ नामा नोंहालाय मा जादोंसै आंहासो न'नि मानसिफोरजों सैया खालामजादों आदायाबो रायो बाजैयाबो रायो आंनि दुखुखौलाय नों मा मिथिगौ आंनि दुखुखौबो नोंबो मिथिदों नामा आंहाबो हिनजाव खारजानानै दं मा होनखो नोंनि हिनजावा खारबाय औ खारबाय मानोबा खारखो थबसिखौ हाबा लासिगोन साननानै मालाय गारनानै खारबाय नों थबसिखौ हाबा खालामगोन आरो मोनबालाय गासिखौबो हाबा खालामगोनब्रा आंलाय बे दुखियारि हिनजावफोरखौ हौवा गैजायै हिनजावफोरखौ नंगौ नामा ओमफ्राय नोंहालाय माथो जाबाय थायो सिख्ला मानसियानो इसिबां दुखु थायो नामा सिख्ला मानसिबानो दुखु थाया जायो नामा सोर बुरबुगा खोन्थानाय सिख्ला मानसिया दुखु थाया ओइ जाबाय नोंहा मा खालामबाय थालै आंहा हिनजाव लायनांगौ आंबो थांफागोन नोंजों नोंलाय मायाव उदायनो आंबो उदायनो हानाय आरोहाय आच्छा दे होमबालाय थौदो बहा थांनांगौ बिदाखौ जे आं बुबाय बेखौ पात्ता दंना गैया बेलाय ओइ जियानो जादोला बाराबा बेखौबो आंनिसो खालामगारगोन अमा राजायाबो जेरै सानै साथाम हिनजाव लायो आंबो बिदिनो लागोनलै बर' हारिया फोलेरा बांनांगौनो नै जाय बुस्थुखौ आं गाज्रि मोनोमोन बे बुस्थुखौनो साननांगौ जालाबाय दा समाजखौबो थिनोलै समाजखौबो थिनो जोंलारि नों थादो जों थांनोसै जागोन दे आरो आं लिंहरनायाव फैनायनि थाखाय थेंक इउ जेबो नङा बानलु बेदाङा जेरै नोंनिबो लोगो आंनिबो लोगो दे होमबालाय बाय बानलु न'आव थांनानै मोजाङै रेस्ट लादो दे जोंलारि नों मोजाङैनो दङ ना आंलाय माथो मोजाङैनो दङ नोंखौ थाल लादो आरो ओंखाम ओंख्रि जानायफोरा एसे केयार खालाम गोजानाव थानाया गावनि देहाखौ केयार खालामाबा गुबुनखौ मोनबाय थानाय नङाना मालाबा सिखिरियाबो हास्लाबा जानो हागौ मालाबा आंबो नोंलाय आंनि खोथाखौलाय मानो साननांगौ जाखो एन्टनियानो दंखायो एन्टनियनि खोथा बायदि सोलिबानो जाबायना बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंलाय जेबो नङा बानलु बायदां बेखौ आं रोखा खोन्थानो लुबैयो औ नंगौ एन्टनियआ नोंजों रायलायनायखौ सुखुवा नोंसोर सानैनि गेजेराव मा जादों बेखौ आं मिथिया आरो आं मिथिनोबो लुगैया नों बेवहाय मिथिनांगौ गोनां जेबो खोथाबो गैखाया माबाफोर जायोब्ला आंखौ कल खालामनोल' दाबाव बानलु बायदां आं मिथिगौ नों गोसोनि गाज्रि नङा बेराफारसे आं एन्टनियनि गोसोखौबो सेफायनो हाया आं मिथिया आं सैथो ना नंखाय एन्टनियनि साननायासो सैथो नामा नाथाय मानसिया जुदि खैफोदाव गोलैयोबा बेखौ रैखा खालामनाया आंनि धोरोम होननानै आं सानो आंनि आइ आफाया आंखौ जेब्लाबो फोरोंखादों उन्दैयावनो मानसिखौ जेब्लाबो हेफाजाब होनांगौ होननानै आरो एन्टनियआ बेखौनो गोरोन्थि बुजिबाय आं एसेबां फन हरबाबो थिखोला मा होननानै आं एन्टनियखौ बुजायबावगोन दा मा होननानै दा डिउटि जोबनानै लोगो हमहैगोन आं बेखौ एन्टनिय जी मैंने जो बोलना था बोल दिया मुझे लगता है जंगलारी बालू बेदांग से भी बात करता है मेरे पास प्रूफ नहीं है फिर भी बोल दिया कोई बात नहीं आगे से तुम मुझे इस तरह की जानकारी देते रहना ठीक है जरूर हाँ प्रिया आरो एन्टनियजों मा रायलायबाय दं बिसोरलाय मालानिफ्राय इसिबां लोगो जाखो बिसोरलाय एन्टनियआ प्रियाजों माबायदि बेफोरबायदि पार्सनेलि रायलायबाय थाग्रा जाखो आं जेबोखौनो बुजिना मोनासै आंनि मेगनाथ' थिगखौनो नुदोंना औ बिसोर एन्टनिय आरो प्रिया मा रायलायबाय थादों बिसोर आं माथो जेबोखौनो मिथिया आं बिसोर सानैनि गेजेराव डाइरेक्ट हाबा एन्टनियआ आंनो खोन्थागोन ना खोन्थाया बेखौसो नायगोन आं बेयो गावनो हारसिंनो प्रियाजों मानो थाखाय रायलायदों बेखौ खोन्थायागौ मानि आंबो सोङा ठीक है अब मैं चलती हूँ और गलती से भी जंगलारी को ये मत बताना कि मैंने तुमसे बात किया था ठीक है